ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক হাজিৰা দি পেলাই 500 টাকা 1000 টাকা এনেকুৱা দি পেলাই হাজিৰা দি পেলাই ল'ৰা ছোৱালীসকলক এনেকুৱা ধৰ্ণা দি আছে। টাইগার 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 বাহ হাগ্রামা বাহ সোমাই যায় আৰু ডে টু ডে এডভান্স ছ'চাইটি সিহঁতে আমাতকৈ এডভান্স এটা গ্ৰুপ সোমাই গ'লে 100% আমাৰ পুৰণাখিনি বঞ্চিত হ'ব। We are Kuki, we are Methi, we are Naga, we are Bodo. खुलुमबाय बयखौबो फिगनसे गोदान भिडिअ बरायबाय दा लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे लोगोफोर आं फार्स्टआवनो नोंथांमोननो नैबे मानगोनां हाग्रामा मोले सार बिथांनि ससे भिडिअखौ होगोन। बिथाङा जितु दा थासारिया सोलिबाय थादों बा स्टुडेन्टफोरा जितु सोमावसारबाय थादों बेयाव बर' स्टुडेन्टल' नङा अल ट्राइबेल हारिनि स्टुडेन्टआनो सोमावसारदों। दा बेखौ लानानै जाय बर' स्टुडेन्टफोरा सोमावसारदों बेखौ लानानै मानगोनां हाग्रामा मोले बिथाङा बुंदों जे बेखौ माने एबसु बा इउपिपिएलफोरा माने हाजिरा होनानै बिसोरखौ माने दावराव खालामहोदों बे बाथ्राखौ बुंदों। आरो बिथाङा बुंदों 2006 आव एबसुआ एनअसि हरनाय आरो 2016 बिपिएफआ एनअसि हरनाय। थ' नोंथांमोना एनअसिखौ मोजाङै रिसार्च खालामनानै फरायनो नायोब्ला बुजिगोन एबसुनि आरो बिपिएफनि। थ' एबसुनिया जाहैबाय जे मोनसे प्रस्ताब 2006 आव बड'फा नोगोर हाउसआव माने आक्रासु फरायसा आफादजों माने कच राजबंसि फरायसा आफादजों आरो बड' फरायसा आफादजों सावरायलायनानै मोनसे मिटिं जानानै बे मोननैनि गेजेराव माबाफोर जेंनाफोर जायोब्ला मोननै हारिनि गेजेराव जुदि माबाफोर अलखद गोलैयोब्ला बेखौ सुद्रायलायगोन। दा बे थांखिखौ लानानै बै 2006 आव मोनसे प्रस्ताब लिरनानै दोननाय। नाथाय 2016 जितु मानगोनां हाग्रामा मोले सार बिथांनि जितु एनअसि बियो डाइरेक्टलि क'क्राझार बड'फा नोगोर जथुमनानै बिथांमोना गासै आफादजों मोनसे ओरैबायदि स्ट्रं थांखि लानायसो जे बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआव डाइरेक्ट माने पास खालामनानै हरनाय थारमाने डाइरेक्ट न' अबजेक्सन सार्टिफिकेटसो बिथांमोननिया। दा बेफोरबायदि आरो नोंथांमोना थांनानै नायोब्ला फरायना नायोब्लानो बुजिगोन। गोरों गोरों मानसि दङ बयबो गोरों गोरों मानसि नोंथांमोना माने बुजिखागोन आरो फरायबानो मिथिखागोन अल डिटेल्सखौ मिथिगोन। थ' अब्ला नायदो ससे भिडिअखौ ग्लुनाय। ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক হাজিৰা দি পেলাই 500 টাকা 1000 টাকা এনেকুৱা দি পেলাই হাজিৰা দি পেলাই ল'ৰা ছোৱালীসকলক এনেকুৱা ধৰ্ণা দি আছে। প্ৰমোদ বড়োৰ দিনত যিবিলাক চাকৰি দিছে সেইটো আমি আকৌ ৰিএনডিক্সেশ্যনৰ কাৰণে আমি আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টেল অফিচাৰসকলে কৰি আছে। মুঠতে বহুত চাকৰি কেঞ্চেল হ'ব পাৰে। 6 জনগোষ্ঠীক লৈ পেলাই যিটো ধৰ্ণা দি আছে সেইটো এনে নামত যোৱা বিটিচি ইলেকশ্যনত হাৰি পেলাই বিপিএফ চৰকাৰ কৰিছে এইটোকে আজিলৈকেও মানিব বিচৰা নাই। थारैनो नुबाय हाग्रामा मोले सार बिथाङा मा बुंखो। दाना नोंथांमोना नैबे एमएलए आरो गौरव गगैमोन आरो माखासे जाय ससियेल मिडिया बाहायग्राफोर बिथांमोना हाग्रामानि सायाव गोबां खुद्रिस जादों नोंथांमोनाथ' नुगासिनो ससे भिडिअ'खौ नोंथांना नायलांग्रोजोबदो। কিন্তু এতিয়া এটা পপুলাৰ গ্ৰুপ 6টা জনগোষ্ঠী 1.5 কোটি মানুহ যদি সোমাই যায় আৰু ডে টু ডে এডভান্স ছ'চাইটি সিহঁতে আমাতকৈ এডভান্স এটা গ্ৰুপ সোমাই গ'লে 100% আমাৰ পুৰণাখিনি বঞ্চিত হ'ব। চ' গভৰ্ণমেণ্টলৈ এইটোৱে অনুৰোধ, গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰ্ছলৈ এইটোৱে অনুৰোধ, মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ এইটোৱে অনুৰোধ আৰু সকলো ৰাজনৈতিক দললৈ এইটো অনুৰোধ যে আপোনালোকে যেতিয়া 6 জনগোষ্ঠীৰ কথাটো ক'ব আপোনালোকৰ কওক ভাল কথা, কিন্তু বাকী পুৰণা ট্ৰাইবেলসকলৰ অধিকাৰটো সুৰক্ষিত ৰখাৰ কাৰণে কেন্দ্ৰত চেন্ট্ৰেল লেভেলত ছেপাৰেট কেটেগৰী কৰাৰ কথাটো চবেই যেন কয়। We are Kuki, we are Methi, we are Naga, we are Bodo, we are Bhutia, we are Lepcha. But where is this? Where is our culture? Where is our literature? Where are our tribal values? The constitution gives us special protection. Sikkim has a special protection under 371F. कुछ नहीं इस बिल में. Why we are opposing this bill? The Northeast opposes this bill because we are not slaves. हम गुलाम नहीं हैं. जो आप लोग जो भी आप बिल लेके आएंगे उसको हम मानेंगे. To all the Northeast regional parties, आज लोग आपको देख रहे हैं. I'm appealing to you. Vote with your conscience. Stand with your people. Not vote with the political compulsion. थांनाय टाइमावनो दिनै आरो असान्ति खालामदों गेदेर गोलाव दैदेनगिरिफ्रा जासिदों। मानि थाखाय जासिदों? गावनि सम्पतिखौ मानो जासिदों? आरो नाय बेलेग जायगानि मानसिफ्रा मालाबाबो बेफोरबायदिखौ बजबना लानो हाया होननानै भिडिअ नुबाय थादों आङो।
आदैबासि जानो थाखाय जोनोम जानांगोन एफोरबायदि बिदौ नुदों होमबा साना नाय हाग्रामा बर' जानो थाखाय बर'नि जोनोम जानानै नों मानो बर'खौ फाननो नागिरखो बारेंबार बुंलै मानो उन्दुनानै दङ सिरि सिरि दङ मानो मोसाबाय थादों नोंसोरो मानो मेथाइ खनबाय थादों नोंसोर बोरै हादों ना बेदरनि बिदौ लाबोदों नोंसोरो मोसानायनि बिदौ लाबोदों रिल्स बानायदों बोरै हादों गोसोआ बोरै जादों नोंसोरना बेफोरबायदिखौ सोर गोसो जादों नामा फंसेबाबो बुंलाय बर'नि थाखाय मानो बुङाखै बुं सनाफोर बुं मानो बिदौ बानायाखै फंसे बे फंसे बिदौ बानायबासो दिनै जोंनि बर'फ्रा बयबो सानगोन एक गुद जा टाइगार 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 मानसिखौ टाइगारजों रुजुयोब्ला रुजु जाग्राया गावखौ जोबोद मोजांजों रुजुबाय थानानै जोबोद दुग्गाखाङो आरो रुजुग्रायाबो मोजांजों रुजुनो हाबाय थानानै गावखौनो गोजोनग्लाय जायो नाथाय मानसिखौ जेब्ला मोसौजों रुजु जाग्राया जोबोद रागा जोङो आरो बाख्रायनो लुबैग्रा मानसिया मानसिखौ मोसौजोंबो रुजुखाया नाथाय टाइगार आरो मोसौ मोननैबो जुनादसो टाइगार आरो मोसौ मोननैबो जुनादसो आरो बे मानै जुनादनि गेजेरावहाय मोसौनिफ्राय जेसेबां बानजायनाय जों मिजिंथिनो हायो जों टाइगारनिफ्राय बेबायदि बानजायनाय मिजिंथिनो हाया मोसौनिफ्राय जों गाइखेर मोनो मोसौआ जोंनो हासार होयो मोसौआ जोंनो आबाद मावनायाव हालेवनानै होयो आरो मोसौआ जोंनि खोथाबो खोनासङो नाथाय टाइगाराव बेबायदि जों जेबो मिजिंथिनो हाया टाइगार बे जेब्लाबो गिथावना वाह हाग्रामा वाह नोंदि एसटिखौ गुबुन हारिनो जासिलायनानै होनो हानाय पावार जाबाय जों गोरिब गुन्द्राया अननानै नोंनो भट होआमोनबा नों माबायदि पावार मोनगौमोन देलाय बे एसटिखौ गुबुन हारिनो जासिनानै होनो बा आंलाय सानदोंमोन बारे बै समाव इउपिपिएल सरकार थानाय समाव बिथांमोना सोरनिबा मन्दिर सिफायना होनाय सोरनिबा गेरजानावफोरखौ सिफायना होनाय गावनि बर' हारिफोरखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय नोंथाङा हाग्रामा सारा फैनानै जोंनि बर' हारिखौ सान्थि जुक्ति लाबोगोन होननानैसो साननानै नोंनो भट होदों मिन्थिया सोमजिया दम हरलाबायबाय थानो नाङा मिन्थिबाय जाथिया गैला रायखसफोरजों मन' जाजाजोब्बाय अब्लाबो नोंसोरो हारिनि जाथिनि बुंग्राफोरखौसो गाज्रि बुंहरदोंना नोंसोरखौ नायगिर हमनांगोन बुज्रुनांगोन नोंसोर बायदि हारिनि अलखदाव बोखिग्राफोरखौ हारिनि अलखद समावहाय नोंसोरो गाज्रि दम हरग्राफोरखौ नोंसोरखौ नायगिरनानै बुज्रुनांगौ नुबाय थारैनो दा जोंनि बर' लिडार्सफोरनि गेजेराव बा एमपिफोरनि गेजेराव एमपिफोर दङ एमएलएफोर दङ नाथाय बिथांमोना माने पार्लियामेन्टफोरावबो गोसो होसारनानै स्ट्रंलि माखासे बाथ्रा बुंनो हाया आरो एमएलएफोरब्लाबो बेफोरबायदि स्ट्रंलि माखासे बाथ्रा बुंनो हाया एसेम्ब्लिफ्राव नाथाय नैबे जितु जनाइनि एमएलए बिथां पेगु बिथाङा जि बाथ्रा बुंदों सासे एमएलए जानानै बिथाङा सैथो बाथ्राखौ बुंदों थारैनो खहा जाखागोन आरो ओमफ्राय जितु गौरब गगैया बुंदों बे खहा जानायनि बाथ्रा बा ट्राइबेल हारिफोरखौ लानानै बिथाङा पार्लियामेन्टआव जे बाथ्रा बुंदोंमोन आरो बै पार्लियामेन्टनिफ्राय जिखुनु जि गोसो जायो बा माबा मोनसे खहा जानाय बिलखौ गोसोब्लानो लाबोनाय बेखौ मालाबाबो गनायनो हाया बे बाथ्राखौसो आं बुंदोंमोन गौरब गगैया थ' अब्ला नोंथांमोना बुजिबाय ससियेल मिडिया बाहायग्राफोराबो गोबां रागा जोंदों दा नोंथांमोना नुदों बेखौ लानानै जोंनि बिटिसिनि चिफ बिथाङा एसे साननांगौ थ' गासैबो जुदि खुद्रिसारदोंब्ला दिनै बर' फरायसाफोराल' नङा दा बिथांमोनखौ आरो एसे लाजि फोनांनाय बायदि जाबावबाय जिहेतु दा हाजिरा होनानैसो बिसोरखौ माने बेफोरबायदि माने जाथायखौ खालामहोदों बा सोमावसार होदों होननाय बाथ्राया एसे माने दुखु गोनां बा लाजिथावना जाबावबाय आरो थ' बेफोरबायदि माने सासे बिटिसिनि चिफ जानानै बा सासे हारिनि लिडार जानानै दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि हारिनिनो माने लाजिनांगौ जाहैयो दा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंजाथावामोन सासे लिडार हिसाबै दा साननाय मथेब्ला आरो सासे लिडारनि रावा बेफोरबायदि माने इसेबां रोंथारै जाथारै बायदि
माने बाहायबाय थानाया दा बेथ' जिथु समयसा जाबाय दं बे परिस्थितियाव माने बेफोरबायदि जानला मोनला आजां गाजां बाथ्राखौ बुंनायनि सम नङामोन नाथाय रायजोफोरखौ पाब्लिकफोरखौ बुजायनो हानाय मोजां बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि गोसोखौ गोजोन होनो हानायसो जानांगौ सासे लिडारा नाथाय बिथाङा दिनैसिमबो थ' गोरोन्थिखौ जेनेबा इउ पि पि एल आबो मावखादों एबसुआबो मावखादों बेखौ बयबो मिथिखायो थेवब्लाबो लिडार जानानै दायो गाहाय हिसाबै मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथाङानो सियाराव दङ बे हिसाबै बिथाङा मोजां एडभाइसफोर होनांगौ मोजां माखासे हारिनि गेजेराव मेसेजफोरखौ होनांगौ नाथाय बिथाङा दिनैसिमबो बेफोरबायदि मोजां मेसेज होनायखौ नुवाखै आरो मोजां बाथ्रा बुंनायखौ नुवाखै दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामदो बांद्राय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना बयबो मिथिखायो बयबो बुजिखादों दा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो दा नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन थेंक्स लोगोफोर टाटा बाय बाय